खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय एकदम गुवाहाटी हाजो थिला बयनिबो जौसिनावसो दंफैयो दै हर 8टासो जाबाय हरनि ओमफ्राय हाजो थिलायाव गाखोनानै जुदि नायहरोब्लाना माबायदि नुयो ओरैबायदि मोजां नुयो हाथरखिफोर बायदि मा होनना बुङो लाइट जोंनायखौ ओरैबायदि मोजां नुयो एसे नोंसोरनो खोन्थानि दै आङो गुवाहाटी मा जायगा होनोथाय आंबो मिथिया बेबो जायखिजाया हाजो गेजेरावसो दङ ओरैबो हाजो ओरैबो हाजो ओमफ्राय लामाया न'निबो जौसिनसोबाव माथो बोखालायबाय थादोंब्रा आं एसे नोंसोरनो खोन्थानि दे नैबे मोनसे न'खौ नाय आं न'नि जौसिन न'नि लामानि गाहायथारावसो बोरैबा जे हाजोआ गानानै न'आव ज्रुम गोग्लैगोन ना बे आरोखि बोरैबा गोग्लैबा मा जागोन न' सायावसो ज्रोम जाया बे गोजौसिनाव थागोन ना एसे मोजांसिन जाबावगोन र' खोन्थानि आं नैबे न'खौ नायदो दे आंसो गोग्लैजानो गिलायलांबायलै नै बे न' ओमफ्राय नैबे लामा बेफोरबायदि आरोखि ओरैबायदि मोजां हरावलाय मोजां नुदों बिदिनो स्टार गायनाय न'खरसे न'खरनै ओमफ्राय हरैजोंबो दङदां टावारबो दंबावो ओमफ्राय नैबावहायबो दङ गोजौआव दङ न'खर दं न'खरसे ओमफ्राय बे हाजोआव बे हाजोखौ ना गासैखौबो बे गोदोनि एक्सन देबि जायफ्रा जिरायथ'नायमोन गेजेर ससेयाव ना बिसोरनि थाखाय बे खोन्दोखौ डिपार्टमेन्टनिफ्रायनो हगारना होनाय जादों होननानै खोनादोंमोन खिन्थु दा बेसोराफोर उफाय गैला माने फेमिलि जाबाय नालाय ओंखायनो बिसोरबो मा खालामनो हगारनो गोनां जाफिनदों आरोखि ना हगारफिननो गोनां जादों नैबेजों हाजो दं ओमफ्राय बै हाजो दरसे नैबेजों बे खन्द'सेयावनो गाहायाव फुख्रि दंबावो ओमफ्राय नै ओइ गाहायाव न' दंबावो नै लामायाबो फिसा नैबे सिसि ब्लक जाबावबाय आं बे जायगायावबा जानाय नङालै थानो हानाय नङा फाग्लासो जागोन सोर फैखो बे दासो फैदों बिसोरबो सानैसो फैबावदों दे लाइट सावलायनानै होबोगौ आंथ' गिग्रा नाङाना नंखागौबो दा नै बेजों बहानि बाबु बहानि मा साला गारिजों होलांबाय बिसोरो हनै बहाबा मा जानानै फैखो देरहासार इस्लारि महरानो माने बेलेग महरसो जानानै दङ एकदम मुद माने महरा बेलेग रोखोम जानानै दङ आरोखि मा होननांगौथाय माने गुवाहाटीयाव फैनायनि बाथ्रा नालाय मुदानो एसे बेलेगसो जानानै दङ नै बेफोरबायदि गाहाय न' दंबावो नै बेफोरबायदि ओमफ्राय बावहाय जे माबायदि दैज्लाङाव बबेनि दै मोनोथाय ओमफ्राय हनै बे मन्दिर बाथौ मन्दिर ना मा मन्दिरथाय बे सानब्लासो एसे मोजां खोन्थानो हागौमोन दा जोंबो मोनायावसो मोनफैबाय मन्दिर शिब मन्दिर ना मा बिलाय शिब मन्दिरानो जागोनदां ओंखारख्लाय जायो दखानबो दं नामा बेवहायलाय दखान दं आं फैसा लाबोआसै नालाय फैसा लाबोबा माबा मोनसे खालामजागौमोन दखान दं सोर बेलाय बिसोर माने एसे बेलेग जाना फैदों गारि सानाय स्टाइलानो बेलेग जाखादों एसे बेलेग जादों गारियानो गेगि गागाल' गाबबोलायखाबाय हाजो फुख्रिफोर बायदि ओरैबो न' दङना ओरै सेर न'आव दंजोबो ओरैबो ओमफ्राय नै फै नोङा नोंसोर फैजाजोबसिगोन मा बबे फालाराव हाबना फैखो नोंसोरो नै ओमफ्राय गोजौआवबो न' दङ अखा हाबा माबायदि जागोनथाय आं हमनानै मोनाखै नै बिसोरखौ अखा हाब्लादि मा अबस्था जागोनथाय नैबे मोनसे ओरैबायदि रिस्किखा
बोरैबा जे बे गाफ्लांगोन ओरै जम गोग्लैहैगोन आं हमनानै मोनासै गिनाय मोनदों जायनि न'आव फैदोंमोन ना बियाव हाबहैनोसै गुसु गुसु माने हाजोनि ना बार खोलो खोलो नाङो आयदै गुसु जायो जानायालाय बेयाव एसे हाबहैनि नै न'आनो नै नायदो मा खालामा अन केमेरा बाबु नै बेफोरबायदि आरोखि जै बोरैबा बे गानानै जुदि गोग्लैलांनांगौ ओरैहाय बे न'आ मा जाहैगोन मानसिया मानसि महर मोननाय नङा नक्साखौनो मोननाय नङा मानसिनि नक्सा नालागे मोखांखौनो मोननाय नङा ओमफ्राय आरो नै बिनि नैबे न' दे आसरितसो आरोखि गिथावथाव नोंसोर नायनायलायनो एकदम खुनुरुखुम इसेल' बोरैबा हाजोआ गानानै जे ओरै जम गोग्लैगोन मा जागोनथाय आं बुजिनानै मोनासै स्टार गारदों हनै स्टार गायनानै दोनदों नै बेफोरबायदि आरोखि ना जेरैबायदि आयु जों गोदो हाग्रायाव बेफोरबायदिबा जावखानानैबो बिदि थाफेरामोन बिदि थायामोन आरोखि ना हाजो माने एसे गिनाय मोनगोन ना मोनाथाय बिसोरो आसलथे बा ओइ ना गेसाव सोर ओंख्रि संखोब्रा हा आखुनि सोर आखुनि संखो आखुनि संखो ना माखो जायो र' नैबे मोनसेखौ नायदो दे माबायदि नै ओरैबायदि गिथावथावखा नै आंनो बोरैबा मेवल' मोनखादों बेनिफ्राय गोग्लैलांबा बै फख्रियाव ज्रावल' थांखागोन दे ओमफ्राय नै इन्टारेस्टआ बेनोल' लाइटिं आरोखि लाइटखौ मोजां नुयो मोना समाव थ' मोनाबिलिनि ब्लग ना बावहायनो दोनथ'बाय बाय बाय